हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'ज जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दिनै गोदान आपडेट बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ पीएम किसान। जाय रायजो राजाफ्रा एबा आइजोफ्रा पीएम किसान मोनो नैबे भिडिअ नाय आरो मोनसे खामानि माव। बे खामानिखौ मावोब्ला जेसेबांनो नोंथांमोना मोनबाय थाग्राफोर आरो लोगोसे गेजेराव मोनासै एबा केएसटि थाबथाबाय एबा नोंथांमोना न'खराव दानजाबाय सानै मोनोमोन बा सासे मोनोमोन नाथाय सानैबो दानजाबाय बेनि सायाव जों सावरायगोन। मोनसे अपसन फैदों आरो बे अपसनखौ नोंथांमोना खालामना लानांगोन। अब्ला फैगौ केएसटि 23 केएसटि एबा 23rd केएसटिखौ नोंथांमोना मोनगोन। एकाउन्टाव रां हाबगोन डिबिटि हिसाबै। दा बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायगोन। बेनो जाबाय बड'ज जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव। बेखायनो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालाम जेब्लायबो सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांनो अफिशियेल पर्टेलाव। दा जोङो फैबाय अफिशियेल पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि केएसटि दा 22 केएसटिया जों मोनदोंमोन। बेनो जाबाय मार्च दानाव आसामनिफ्राय रांखौ सोदोंमोन। बेनो जाबाय 13 मार्चआव। दानिया जों मोननो गोनां 23rd केएसटि एबा 23 केएसटि। दा ओरैबायदि आंनियाव कमप्लेन बा कमेन्ट्स नुगासिनो आङो। बेनो जाबाय सिगां मोनबाय थायोमोन न'खरावनो सानै बा सासे मोनोमोन। नाथाय दा सानै मोननायफोराथ' दानजाबाय नाथाय सानैखौबो खनसेनो न'आव दाननाय जाबाय। बे न'आव सानै मोनग्राखौ खनसेनो सानैखौबो एबा बिसि फिसायबो दानजाबाय। आरो जायफ्रा सिगां मोनबाय थायोमोन माने न'खराव सासेल' मोनो बे जिनिसखौहाय अके गंसे लेन्ड हल्डिंजों माने सासेल' मोनो। खायसे सानैबो लादों सिगां मोनदोंमोन नाथाय दा बेखौ मा भेरिफाइ खालामनानै बा दानि जुगावथ' एआइ जुग नालाय मोनथिजोबो माने नैबे हासबेन्डजों बेनिफ्राय नैबे वाइफजोंहाय माने आधार कार्डआ पेन कार्डआ लिंक थायो। बेनि थाखायनो न'खराव सानै मोननायखौ दाना मोनथिखायो सरकारा एबा पर्टेला माने एआइ जुगखायो आरो। दा बेखायनो जुदि सानैबो दानजादोंबा आरो सोरनाबा केसा जाहैबाय हमना ला सासपेक्टेड केस दङ सानैबो मोननाय बायदि बिदि बाथ्रा ओंखारदों। आरो लोगोसे सोरबा मोनबाय थायोमोन गेजेराव नाथाय पेन्डिं जाबाय बेखौ मोनगोन ना मोनला मा अपसन दङ नोंथांमोना फैगौ केएसटि मोननो बिनि सायाव आं बाव डिटेल्सखौ नोंथांमोननो फोरमायगोन। दाबो टाइम दङ बे टाइमखौ नोंथांमोना मावना ला अब्ला फैगौ केएसटिखौ नोंथांमोना मोनगोन। नाथाय फैगौ केएसटिया माब्ला मोनगोन दा नै मार्च दाना दाखालि लास्ट रां सोदोंमोन अब्ला नेक्स्ट सोनाय टाइमा जाबाय आगष्टनि बा एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव खनसे। दा जोङो एप्रिला थांबाय आरो मे दानाबो दायो जोबथारसिगोन अके। अब्ला बासायबाय जोंनि आखायाव जुन आरो लोगोसे जुलाइ बे दान मोननैया जोंनि आखायाव बासायबाय। दा नैबे जुन दानाव माखासे बाजेट खालामगोन अके। बाजेट खालामनानै नोंथांमोननो रांखौहाय होनाय जागोन सेन्ट्रेला। दा बे बाजेट खालामनायनि सिगांनो जायफ्रा बेफोरबायदि प्रब्लेम्सआव दङ बा जेंनायाव दङ नोंथांमोना खामानि मावनांगोन ना। आरो बे खामानिखौ सोर मावनो हायो जोंहा माखासे मोनथिगौ जे जेनोखि केवाइसि बे केवाइसिखौ नोंथाङा गावनो सेल्फ केवाइसिबो होनो हायो अके। मबाइलजोंबो माने नोंथांमोना केवाइसिखौ होनो हायो आरो दा बेखौ नायनोबा केवाइसि नांदोंबा नोंथांमोना नैबे स्टेटासाव बेखौ नायनांगौ जायोमोन। नाथाय गोबांथार टेकनिकेल इसु जायो। दा बेखायनो मोनसे अपसन दङ आरोबाव जोंहाबा बेफोरबायदि खामानि माखासे डिजिटाइज खालामनाय खामानिखौ सेन्ट्रेल सरकारा माने माखासे दायित्व होनाय जायो। बेनो जाबाय केवाइसि होनायफोर हमना ला आपडेट खालामनाय बे जाबाय सिएससि माने नोंथांमोना बे सिएससि जेनाखि अफिस थायोना बा मोनसे सेन्टार आरो सिएससि माने डिजिटाइज खालामग्रा सिएससि थ' बाव थांनानै नोंथांमोना मा माखासेखौ केवाइसिखौ होनो हायो। आरो बावबो जाथाराबा जायफ्रा आं बुंनाय बायदि केस दङ जेरै सासपेक्टेड केस न'खरावनो सानै मोनबाय थायोमोन अब्ला नोंथांमोना मोनसेल' अपसनसै बेनो जाबाय एग्रिकालसार अफिस। नोंथांमोननि जिल्लानि डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांमोना गासैबो नांगौ डकुमेन्ट्सखौ लांनांगोन। आरो दायो बियो खामानिया सोलिगासिनो दङ अके। माने जाबाय सोरनाबा कलबो थांदों जायफ्रा नाम दङ माने प्रब्लेम जानायफोरना कलबो थाङो। माने मोनसे समावहाय मोनसे अफिस लेभेलावहाय माने मोनसे टारगेट फैयो बा खामानि फैयो। नैबे डिसि अफिसजोंहाय रिभिउ जानानै जि स्किमफोर सोलिदों बेखौ माखासे रिभिउ खालामनानै माखासे रिपर्टखौ एग्रिकालसार अफिसा होनांगौ जायो। थिग बेयावनो बेनिफिसारिफोरनि माखासे नाम फैयो। दा बेखायनो मोनसे अपसन नोंथांमोना जेसेबां हायो नोंथांनि आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड बेनिफ्राय हमना ला बेंक पासबुकआथ' कम्पालसरि बेंक एकाउन्टआ कम्पालसरि। बेनिफ्राय मोनसे जाहैबाय लेन्ड हल्डिं अके। लेन्ड हल्डिं बा नोंथांमोननि लेन्डनि जेनाखि फोरमान हानि फोरमानसै नोंथाङा आबादारि होननानै बेखौहाय लांफानानै मा थायो जोंहा बेनो जाबाय ग्राम सेबक अके। जिएस माने ग्राम सेबक ग्राम माने गामि ओनसोल सेबक माने सहाय खालामग्रा अके। नोंथांमोनखौ सहाय खालामथारनांगोन माने बिथांमोनहा दायित्व दङ। दा बे ग्राम सेबकखौ लोगो हमनानै एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांमोननि प्रब्लेम्सखौहाय खोन्थाबानो जाबाय जे मोनबाय थायोमोन नाथाय मोनासै एबा बेंक स्टेटमेन्ट नोंथांमोनाबो लांनो हायो आरो।
दा जियानो जा बे खामानिखौ माव अब्ला नोंथांमोना जुनाव बाजेट जायोबा माने जेसेबांनाखि बेनिफिसियारि दङ बेनि नामखौ लानानैसो मोनसे बाजेट खालामो सोर मोनगोन सोर मोना अके दा बाजेट जाखांनानै होयोबा जानाय नङा बे बाजेट जायनि सिगांनो नोंथांमोना जुन दानावनो बे खामानिखौ मावना ला जुननि लास्ट बायदि मोनसे बाजेट खालामगोन खौथि बाजेट खालामो नालाय बेनिफ्राय जुलाइआव रांखौ मोनोबा जाहाथे नोङो मोनफायो दा बेखायनो आं बुंनाय खामानिखौ माव आरो प्रब्लेमा बेनो नोंनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जेब्लायबो लिंक खालामदों मानोना डिबिटि रां सोनाय जायो डिबिटि एकाउन्टआ बेखौनो बुंनाय जायो जे नोंनि आधार कार्डजों बेंक पासबुकजों लिंक थाथारनांगोन होमबानो जाबाय डिबिटि दा एयारटेल पेमेन्ट बेंक जा बा गुबुन बेंक पेमेन्ट जा जायखिजाया नोंनाव हाबगोन जाय डिबिटि दङ आरो अके जिखुनु जाया दानिया सरकारनि फैसा मोनोब्ला आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगौ लिंक गैयाबा सरकारि पेन्सन जा सरकारि न'नि फैसा जा अरुनदय जा जि जाया माने जि सरकारनि फैसा नोंथांमोना मोना दा मोनसे अपसन बेबायदि जुदि जाथाय जादोंमोन नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव थांनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ लां बेनिफ्राय रायलाय बेनिफ्राय फोरमाय बाथ्राखौ अब्ला बिथांमोना मोनसे अपसन खोन्थागोन आरो बै गाइडलाइन्स जिनाखि बिथाङा दैथाय हरनाय जिनाखि गाइडलाइन्स बा हमना ला सुबुरुन होनांसिगोन बा अर्डार नोङो बेखौ फल' खालामनानै फैगौ किस्ति 2000 रांखौ नोङो मोनगोन आरो राङा दासिमबो बारायाखै बोसोराव जोङो 6000खौनो 6000खौनो मोननाय जायो अके दा बेनो नोंथांमोना दिनैनि लेटेस्ट आपडेट